Mai लोगोफोर नै जोंहा दिनैथ' हेपि मागो दमासि खिन्थु दिनै दमासि नङा संक्रान्ति आरो संक्रान्ति जोबनाय आरो पुस मास जोबनाय बेनि थाखायनो मागो जाखाबाय नालाय नायदो नै आं दा मा खालामनो नागिरदों बोथोरनि नामाव एसे नायलाय बेखौ लारु बानायनोसै दहाय स्टारनिफ्राय माइरंखौ होनाय जायासै नालाय एसे देखायलांसै आं लोगोफोर बोथोरनि नामावहाय मेम'रि थाथोंसैलाय नै लोगोफोर उनखांबाय दाना सालिनोसै आङो गामिनि दे सालिनोबो रोंखाया ओरैनो नै आटा सालिग्रासो सालिखादों मिनिटनि ओंखारखायो आङो मिथिबाय सालिनोबो रोंखाया जाग्रा बेनो फिथा सिथाव लारु ना गामिनिखा लोगोफोर नायनानै नै बेखिनिखौ हाबावबायसो रोङाबाबो सालिखाबावबायसो जायाबाबो माथो ना सोलोंनांगौ ना दमासि हेपि दमासि रेडि फुरा उना रेडि जाबाय नै उना रेडि नैबे जाहैबाय बेखौ लारुनि बानायसै लारु नैबे सिथाव होनो जोंहा बेहा लारुनि जासिगोन नै लारु बानायजोबसै एसे सालिबावबा ओंखारबावो होयो ओमफ्राय एन्थाब मानसिफ्रा सोरबा एन्थाब होनो जोंहा सिथाव होनो नैबेखौ नै दानिया आङो सिबिं एवनायखौथ' देखायनो बावबाय ओमफ्राय एवखांनानै लाबोबाय नै नायदो लोगोफोर ओमफ्राय जोंनि सिबिङा नायदो नै चाइनिस जाखाबाय नै माने गोसोमखौनो बिराद गोसोममोन ना बेयो सोमनानै दाना सुनायावनो सेस मालाय खथ्ला गुजोबबाय गोसोमा खारजोबखोमोन मा खालायनो चाइनिस सिबिं जाबाय आंना बे चाइनिस फुरा गोसोमान गैखाला एसेल'सै दानिया आं बेखौ उनखाना लाखानोसै मेथाइजों हाइजेंबो होनोसै मेथाइ होनोसै मेथाइया माखासेनि रानस्रावस्राव खिजुर मेथाइ होनदों दा बेखौ खिजुरनि होनदों खिजुरनि मेथाइ बेजोंहाय उननोसै आरो सिथाव होनोसै चाइनिस जाजोब्बाय जोंना चाइनिस बम चाइनिस बायदि जाजोब्बाय मेथाइ हाइजें मेथाइ उवाल गायहेन गैला नालाय बिदि खालायाबा उफाय गैला उवाल गायहेन जायगायाव नै जोंना उवालानो बेसे जाबाय मा जाबावगोन ना संख्रिबो होनोसै एसे संख्रि एसे होनोसै दा जाबाय आं मावलांबाय थानोसै नायबाय थानांला लुबैगोन नोंसोर दानो लुबैसोगारगोन